Tin Ipft party जों नाय दंगो जों तै सज्ज खालामनांगला जदिसि अमाय जों कन्टिनिउ दंख्लाय जों तुदे तुमरु जों दि सननाय जों सारा त्रिपुरा राज्य नाके जों बन करेनाय जों रास्ताखौ खालायनाय दिनै आं सानामुसुगो दिनै प्रेसनि बिसिंतै 10 तारिख नि हयते दिनै पर्यन्त भाइलेन्स चराय दंगो जागा जों खबर माइन दंगो नक सकसागो अटो सकसागो इभेन्ट बोरैनि गदनानि रांजाक रिक्साक रक सैतलां थाङो तैबो जों गोबां मानुखा आरमारिनि सबायगै रां लाख लाख इभेन्टनि सिमना निन अब सुबल सिंह प्राय 6.5 लाख रां बनि तंमानि बर आरमारि बिसिंनि आ बयनि बराव लुट खायतलां थांका तैबो बेलेगवाना मा संसा पुखरी रगो बिथि रय रगो तुइ नुगने कल आरो बिथि रय रगो कुवा रगो तै माइरं रगो जेताना माइरं तंमानि आ माइरं रगो केरोसिन बुलि रगो अब बेलेगवाना मा संसा अब हायदे तंमुं अब हायदे गथना अब कुनो दिन याखो आवन बगै जेकुनो बरफोन इनभल्व थों he may belong to any party political party culprit is culprit abane action mananai abane bagai ang koinai chini especially chini Tipramotha ni volunteer rogno because we do not know in the name of Tipramotha ni bumung nagai omahai borok samung khlaigo tabok phano chini borok kabangma khari matongo nini Khwlai rogo nini Ahotla rogo Telamra rogo chini Tiprasarok borok town of Khwlai matong khayo borok belai khen osiba tongo जों नुखा जों maneske tongo abone mang koinai chini sarkarno जों koinai immediate relief rena bagai tai government प्रशासन थांगै नि तहसीलदार बा जिकुनु इनक्वायरि खालायो बरे नक सकसाजांमानि नक खामानि इभेन मालमाटा borok लांगै थांगो they very interesting in the name of Tipramotha or some allied organization borok receive bago bijay sob khaina hnai borok receive bago borok rang chanda sano অনেকজন বড় जों नुखा चिनो रिसिभ बुतंग 10,000 20,000 30,000 क्लाइ बराव रिसिभ पानी रगो Tipramotha नि बमुंतै चिनो रिसिभ तंग तै सुदु रिसिभ या फुन बाय डंकी रगो रां मारि फैनाय 10,000 20,000 30,000 अमाय क्लाइ जों चिनो गोबां रिपर्ट दं अब बेलायके दुर्भाग्य कपाल हामिया बरि बागै जों अमन सानाय चिन Ipft पार्टी जों नाय दंगो जों तै सज्ज खालामनांगला जदिसि अमाय जों कन्टिनिउ दंख्लाय जों तुदे तुमरु जों दि सननाय जों सारा त्रिपुरा राज्य नाके जों बन करेनाय जों रास्ताखौ खालायनाय जों जे डेमोक्रेटिक मुभमेन्ट पिसफुल मुभमेन्ट जों खालायनाय अब बागै आं कयनाय चिनि भाषण कयनाय तै चिन पाब्लिक जेकुनु पार्टी फान अंथुं आं बरन कयनाय अमहाय भाइलेन्स अमहाय तमुं सित्रा जाते तांथुं बनि बागै आं बारबान कयसागो जोंनो कम्पेल टाख्लायदि चिनि जों नाहरै तंख आनि भलन्टियार रक आनि पाब्लिक रक गोबां मात्राबन हाजार जोंनो फोन खाय दंग যদি অমাই কে তংখা তিনিবো গছনা খনাখা মানদাইগো অটো सकसाइ दखा आव जों रिपर्ट माइ दंगो अबाहाय जुदि कन्टिनिउ दंखलाय जों बिसि नायसिंग्ला आनि स्ट्राइकआव नायसिंग्ला जों पिसफुल फ्लाइजों डेमोक्रेटिक मुभमेन्ट जोंबो खालायनाय हामबाय।